खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थेंक यू सो बावबाय सर माजे भगवान महर लान सोनाफोर दामगै एमफ्राय ब्लगखौ फ्राय जोबोद नायलांबानो जाबाय फ्राय इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना सोनाफोर आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा फिसाजोआ बिराद दिगदार बोरो मानसिया सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ मा शेयार खालामनो हायो नोंथाङा मोजां आरोना बिमा फिसा खावब्लिब्लि खानाय खालायनानै आरोना ओंखारदों माने फिसालाखौ दहाय स्कुलाव दोनहैदोंमोन सेस सिनानै फैजोबदों बेनिफ्राय मैया सानसेथ' ओंखारखायाखैसैनो खालि दाउ बयलार लायनायल' ओमफ्राय दिनै ओंखारा सानदोंमोन अखाबो हादों मा हादों दैस्लुं दैस्लां ओमफ्राय फिसा इमारजेन्सि खामानि ओंखारनानै होब्रबदों आरोना आरो नै लोगोसेयैनो दाख्लैयो खान्थाल थाइजौ सोना लाबोनाय लोगोनिफ्राय टिफिनखौबो दिनैसो हैनो नागिरदों आरो लोगोसे ओइ सिङाव माबा मोनसे बुस्थु दङ नोंथांमोनजों दा लोगोनि न'आव शेयार खालामनोसै आङो टप्ला दङ उनावहाय सिङा सास्र'बाबो टप्लानिफ्राय बारग'खाया नङा होमबा साथा गिदिरखौ लाखाबाय बेसेबांबा गोबावनि उनावसो टप बोराय बुख्रा मोनामलायनायखौ गानदों आरोना गोजांज्रो मोननायखाय ओइ ओमफ्राय आं फैयै फैनानै फिसालामोननि स्कुल मोनबाय ओमफ्राय नै लोगोनि न'आव थांग्रायाथ' आं दाख्लै मालाबा शेयार खालामखादों ओमफ्राय आंहाबो दा बेजोंनो दा बुंसै आं एसे गानो बादोंमोन अब्लाबो नै स्कुटि लाबासै थैदो सेन्देला गोजौखाय नाङाबा हामगौ माननाय मोनसो गारो दे आंना जै मानबाय गारायखासै ओरैनो आथिंफ्रानो दाखुरिरिखा माबानिसो ग्रेड खालि बेसेबांबा गिदिर 9 नाम्बार गानग्रा आरो नै इयै बे लामाया बोरैबा दलहा दैया माने बोहैलांनो जायगा गैया आरोना अबेसे बारा ड्रेनबो गैया बेयाव जमा जानानै थानाय हाब्रु हाब्रासो बे ड्रेननि फैनाय नङाबा ओमफ्राय सुनाफोर आं कमिउनिटि पस्टआव गांथाम कुर्ता शेयार खालामगोन नोंथांमोना आंनो नायफ्लांदोंबा खिन्थाबानो जाबाय अबे मोनसेया एसे साबसिन आरोना पस्ट बिथाङा नायदों आंनि थाखाय ओमफ्राय अबे मोनसेया साबसिन होननानै फट'खौ हरदों आरोना अबे मोनसेखौ लांनो होननानै सोंहरदों आरो बिथांनि चइस आंथ' होनदों जेखिजाया लानानै फै गांसे लानानै फैबानो जाबाय नों लाबोनायखौलाय आं जिखियानो जादोंला मोजां मोनखागोन ना होननानै सिम्पोल सेलेक्ट खालामदों स' नोंथांमोनाबो भट होबानो जाबाय आरोना बबे मोनसेखौ लानो अब्लाबो गावहा मोनसे सेलेक्ट खालामनानै खिथाहरदो होन्दोंमोन आरोना स' नोंथांमोननि सापर्ट लानोसै आं खिथाहरदो आंनो मोनफैबायानो जि सोंनाय बायदि बिस्रा जोंहा बिसिनाव मा होनदों अनिलनि एक्स होनदों नामा नोङो आइदि थैगोना सयथिबो अनिलनि एक्स ओमफ्राय आंखौसो अनिलनि एक्स हिनजाव होनबावबाय नायसै गावहा गोदो मोथो मोजां मोनोमोन नालाय गोदो अनिलखौ आयै नङाबा पुलिसजों नै बेखौनो लानानै फैदों आरो ओमफ्राय बिथाङा मा बुस्थु रेडि खालामनानै दोनदों नायदो नै लालियाफारानिफ्राय सौफैनाय अलदर होननाय जादों आरोना माने बेजों जानो होननानै आङो नै बेखौ एसे लानानै फैबाय आरो अखा सिजालायनाय लायनानै ओमफ्राय संनाया बिनि फाला ना मा होनो ओमफ्राय नायलाय जिराय जानो फैनाया बानलुसो देनो होबावबाय आंखौ ओमफ्राय नै उदै आलौनानै फुथारनो नागिरदों ओरैबादि बानलु ओमफ्राय गावहाबो उदै आलौ खोमाफा फाला ओमफ्राय नायलाय होजोबाहां गोदाव सोराव बानलुखौनो जानो हाखाया ओरैनो माने माबा मा होनोमोनलाय अलदर नालाय एसे माननो होनो आच्छा आरो बानलुखौ ज्रोम होनानै माबा जानो सानदोंमोन ओइ मानबायसै खुरै जानोसै आरो संनानै अलदरा एसेल' जालाङो बानलुआ बिराद नांगोन देनानै लागोनसै आङो बानलुखौ फटाफटनो एसेयावनो ओमफ्राय साहाबो मोनलोंनानै लासिगोन आरोना एकदम अनिलनि एक्स गोजा ओरैबो दङ साहा लोंगिरि सासे देखायजाया बेबो अखा हानायनि ड्रेसावसो दं नालाय आयै फिसा आमदो दे मा आमदो ओमफ्राय बेहा दिनै गरम बोथोरनि नङा स्राय आयौ ब्लाउसआ मालाय 5 बोसोरनि मिन्थिया खुन्दुं सायाव एमब्रयदारि होदेरनाय ब्लाउस सायाव थिगानो दङ बरिया समायदोंमोन फाग्लि एकदम 8 बोसोरनि बुख्रा नायनो समायाखैनो लोगोफोर नायलाय समायहाय मानो बिदि बुङो ओंहाय बिमा बुरैफ्रालाय आरो माथोबाव ओमफ्राय सोनाफोर आं नोंसोरनो मैयासो दाउ बयलारजों जानाय शेयार खालामदोंमोन ना ओमफ्राय आं दिनै माने मिरामिस थानोसो सानदोंमोन आरो फाग्लिया ओमफ्राय दहाय 8 बाजियाव गामिनिफ्राय सफैनाय अलदर दङहाय अमा बेदर एसे लायोबा लानानै फैदो नोङो माबा बाजाराव थाङोबा होनबाय नालाय आरो माथोबाव फिसालाखौ स्कुलाव दोननानै अखा थाइफ्रिनाय गिसिखौनो थांनानै लानानै फैबाय आरो आं 150 थाखानि ज' जानोसै होननानै आरोना मा सनामा फिसाफ्रा गेलेगासिनो नै बिदि ज' बाराय बावगोमालायो आरोना गेलेनाया गथ' सनाहर
थांनो गेलेहैदो आं नोंसोरखौ बारा लाखायाथ' आंहा दानो कमेन्टआव अफ जागोन गथ'फोरनि किड्सनि भिडिअ होननानै आं एकदम प्रमान पत्र मोनथारबाय बारा लाफा जाया बिसोरखौ 20-20आवल' एसे एसे देखायगोन जानो आखायाव लाबाय नालाय संनायखौबो एसे लाफाबाय आरो ना आयौ माथो एसे बुरजा नुलायलाय 150निबाबो फिसा फिसा गोदाना हरनोसै जोबनां जायोहाय ओमफ्राय बेनाबो नै बेस्रा दंखायो दालि दुलि बायदिसिना ओमफ्राय नै किटसेना बिराद गिदिर बेनाबो हलसो आरोना नै माने दा बुंसै बेयावनो गोजोनथ'नांसिगोन माथो होनना बुंबावनो ओरैहाय दंबावोसो दाङा बिजौ बिजा नै मोनसेबो गारा जोंबो फिसाय फिसाय खामायनानै बायनायखौ बिदि गारजाया एफा फ्रोम एवनानै नै होनानै लाबाय जोंहा अलदरखौबो अमा बेदरा ओमफ्राय एसे मेजेममोन नालाय एवै एवै थेफाफा जालांबाय दे नों संनायखौ मोनजाया गोबाव जाखाथारबायहाय आङो बालनि आरो नोंजों जाफालांनायसो जाफायोहाय मा मालाय मालाय थावबाबो एकदम गोबावजों खनसे मालाय संनाय मोनजाबा जि आङो माने जेबो बुंथारला आरोना गोथावल' होनथारसै एसे जानो गाव संनायखौ आखाइ सोलायनायसो जोंबो एकदम बुरै खुगाजों सानथामना सानब्रै फुराना माल नालाय एसे बुस्थुआ दैया रानलांगुबायमोन आरोना ओंखायनो बारा ग्लेब जायाखिसै जेखियानो जादोला मानाबानो जायो होननायसो जानोसै बेलाय मोजां नुहांबाय खाग्रों खाग्राफोरासो ग्लेब जायोना गेब्लेजोबथारो बेसे राखाब जाबाय रुबारनि आगोलावनो खानायदां बुस्थुआ रुबारानो सफैनाय नै दिनै मंगलबार जागुलायबाय आरोना गोथाव नुबाय अब्लाबो ओमफ्राय नै महरा बिदि जाहांबाय आरोना ओमफ्राय आरो एसे मानजानो गिनानै गरम मस्लाजों बानलु गोरान एसे देनानै हरबावबायसो खुनु खोथा गैया माने आंनाव एकदम माननो नागिरथारो नालाय गिबाय आङो नांगौबा जानो हालायै गोसोआनो जाथोंसै एसेबो दांदेरथारासै जानो गिनानै आङो एकदम देना हरफ्लानोसै एरफ्लाथारबाय आरोना नै ओमफ्राय मा होननानै बुंनो सनाफोर थास'नि जोलैयाथ' आंनाव एकदम हाजार मोजाङै एवनानै हो हाजार दै गुदुं हो मानथारगोन आरोना थारुननि अनगायैहाय थास' आथिं थास' बिबार बेफोरबाथाय हाजार मोजाङै एवथाब दै गुदुं हो एसेबाबो नैबे गारामायाव हमथारो आरोना आंखौ माबा मानसियानो मोदोमफ्रानो एसे खुजलि गोनांसो नामाथाय खाफालाव जेरै खुजलि दङ गारामाफ्रावबो बिदिनो खुजलि दं खोमा आन्दाराव आरोना बे एखे ओंख्रिखौनो आंना बिखुनजो बिमाया है मा मानबाय बायदिसै मानाखै होनगोन ओमफ्राय आंना मानथारगोन आरोना ओमफ्राय आं सानलायगोनसो आं संनाया जायाखैदां होननानै आं संनायखौनो बिस्रा माननाय मोनो ओमफ्राय आंहा माननाय मोनो ओरैबादि जारलाखा गोदो सिख्लानिफ्रायनो नोंना मानजाया बिबाजै थास'नि जोलैफ्रा मानना माना बेहाबो गावनिया बेहाबो बेस्रा आंनियासो जायाखैदां सानगुलायै जाहैदों थास' आथिंफ्रा आरोना माननाय मोनो जाहैदों थिग आंनाबो बेबादिनो आरोना मोननोसैयानो जोंना ओमफ्राय माला बिमा फिसा थांनो ओंखारफिनबाय नै टप्ला बानानै आरोना साखिनायबायबो एसे ओमफ्राय गयबो जानोसै नै ओमफ्राय नोंथांमोन देखायनाय जायासै एसे रोसिबो लानाय जाहैबाय बेखौ ओरैनो खुगाजों खिथाबाय आरोना टारगेट गैयामोन बेनावबो गैया बै सासे लोगोनाव एसे दंमोन नालाय एसे हायखांनानै लाबोदों ओमफ्राय नै लानोसै बाथोन बायदि राननायखौबो देखायबावो नै बारा लाखिनो होजानो गिनानै फाग्लिसो जासिगोन नांखोना माखो मा जायो ओरैबायदि मसाइसखा एथ' महर मोजां बिदि माबा केमेराया मोजां नङा एफा मोजां महरखौ माबायदि नुयो नायलाय ओरैबायदि थगाय नै बे बिथांनिनोमोन रोसिया एसे हायखांनाय आरोना नै बिदिनो खुगाया लिउ लिउ नालाय थानो हाया ओमफ्राय माबाजों खुगाजों मोजां महरबाबो आंना केमेराया गाज्रि नुयोनो बेस्रा महरालाय बिराद मोजांमोन मालायफोरना महरा गाज्रिखौ केमेराया मोजां नुहैयोबा आंना उल्थासो जोंना महरा मोजांमोन खिन्थु केमेरायानो जों हायला फायला मिनियालाय जेबो गाज्रि टारगेट गैया जेबो गाज्रि खामानि गैया माबाव अनिल माबाव मा जेबो गैया आरोना गासिबो अनिलनि एक्स गोजा एफा मोजां महरखौ नायनो जि गाज्रि नुखायो हंलानै बिराद गाज्रि बियो आंना चेनेला बारा गियान थियान राननायनि नङा आरो माबा बुजाय बुजि नङा आंना मा जालांदों मा मावलांदों मा इन्जय खालामलांदों मा दुखु दाहा बेखौ शेयार खालामनायसो आरोना स' एसेबो गाज्रि मोननाङा फां फुं भिडिअ होननानै स' आंना एसे इन्टारेस्टिं खालामनायजों लोगोसे जोंनि इन्टारेस्टिं खालामनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनायसो आरोना स' आंबो न'आव थांनोसै एसे लानोसै फिसालानि नामैहाय आं एसे जाखाबायानो थांग्रोनोसै न'आवहाय बाला मिनिबाय थानाङा नोङो हांलेर एसे महर मोजांबा बिल्डिं सानियासो लाङोमोन
गामियाव थांबाथाय बिराद शेयार खालामनांगौ दं नोंथांमोनजों आरोना स' दा जों फिसाफोरनि फरिखाखौ मोजाङै मोजां फोजोबग्रोनोसै उइजानोसै आं फाग्लि रायबाय आंखौ बोरैबाथार ओंखारबोफिनबाय जोङो बिमा फिसा लिला लाफ्ला ओमफ्राय ओंख्रिया हानुआवबो मोनबोखानायमोन थालिर दाउखा आलु सयाबिन मटर माबा माबि लगायखानायमोन आरोना आं दैखौ मोनफैफिनबावबाय सोनाफोर ओमफ्राय बे थाम्बनेलाव होनाय पिक्सारा जाहैबाय बुहुत सिगाङावनो जेब्लानाखि आं अलदर खाहैदोंमोन बोरायजोंहाय अब्ला लानायमोन आरोना फिसालाखौ बिबैजों गालांनानै जोंगोल मे मंगल होनलायनाय आरोना स' आङो अलदरनि ओंख्रिनि भिडिअ खालामबाय नालाय ओंखायनो आं बेखौनो लागायनानै होबाय आरोना माने जोंनि खाथिनि बे हाजोआहाय लालियाफारानिया धुबुरिनियाहाय बिराद अलदर मोनो दाबायदियाव आरोना स' बेखौ खानाय समाव लानायमोन आरो ओमफ्राय बेबो बे जायगानिनोमोन आरोना हराव न'आव बन्द'आव थांबाथाय आङो देखायगोन नोंथांमोननो आरोना मा मा मोनो जोंनि गामिनि हाजोआवहाय कनफिउस जानो नाङा सिगांनि फट'सोमोन आरोना आरो बे लोगोजों आंजों मोसानायाबो गोदो सरलपारायाव दुगैहैनायाव लानायमोन आरो अब्ला फिसाफ्रा हारसिं स्कुटिजोंनो थांदोंमोन जोङो सरलपारायाव आरोना ओरैबायदि फाग्लिया जि उरायनो हाखायो रेजें नालाय एकदम सिं थिं सालां गुलायनाय अब्लाबो थांदोंमोन ओमफ्राय बे स्कुटिजों सरलपारायाव थांनाय समावहाय बुहुदानो सोंदोंमोन आरोना लोगोफोरा स्कुटिजों बेसेबां खस्थ' मोननाय बोरै थांनाय बोरै खस्थ'आथ' बुहुद मोनदों दासो लामाया माबायदि आं मिन्थिया खिन्थु जों थांनाय समाव बिराद खुथ्रु खाथ्रामोन आरोना खाथ्सा लामायानो होननानै बुंजायो सिंफ्रानो ओरैबायदि लोरिलांजोबदों दा बुंसै आरोना अब्लाबो ओमफ्राय दैयाव दुगैनानै सान्थि मोन्दों आरो ओमफ्राय फैनायावथ' खोमसिबो गुलायखादोंमोन माने माखासे कारजों थांदोंमोन ओमफ्राय जोंहाथ' कार गैया मोनसे फेमिलि कारजों थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसिनि लोगोनि आलासिमोन ओमफ्राय बिसोरजों फिसालाया गाखोदोंमोन आरो ओमफ्राय जोंहाथ' स्कुटिजोंमोन मोननै टिमा स्कुटिजों आरो सासे हासबेन्ड बाय लोगो ओमफ्राय जों खिन्थानो आन्था माने लुगैथारनानै खनसे थांदों आरोना हासबेन्डआबो फैबाबो टाइमानो मिलायखाया नालाय ओंखायनो थांथारदों आरो जोङो लोगोफोरजोंनो गरम जानानैहाय समावनो गोजानावनो स' भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ हाय